So दिनैनि भिडिअ'आव bootable pen drive मारै बानायनो Windows 10 installation बोरै खालामो pen driveआव so बेनि थाखाय फार्स्ट प्रसेसा जाबाय लेपटपआ नेटजों कानेक्टेड जाना दङ बिनि उनाव दा क्रोम ब्राउजार ओपन खालामबाय बेनिफ्राय बेयाव लिरना होनांगोन Windows 10 download enter खालामना हो so बेयाव सफ्टवेयर डाउनलोड नङाबा डाउनलोड Windows 10 disk image IS फाइल जिखुनु मोनसे क्लिक खालामना हो बेखौबाबो वेट खालाम ओमफ्राय बे विन्ड'आ खुलिगोन स्क्रल डाउन खालामनानै फार्स्ट डाउनलोड टुल नाव बानायना क्लिक ओके इखौ सेव एज इट इज go to download files okay so download files थांनानै open file run as an administrator बेखौ yes खालामना हो so wait खालाम नैबे प्रसेस बे विन्ड'आव फैगोन so wait खालाम ये डिपेंड on network speed नोंनि मबाइला 5G थाबैनो जागोन okay so wait till the getting Windows download so बेयाव जेबो खालामना applicable notice and license term जेबो खालामना डाइरेक्ट एक्सेप्ट खालामबानो जाबाय so बेयाव मोननै अपसन फैगोन आपग्रेड दिस PC नाव बेखौ बानायनाङा सेकेन्ड अपसन क्रिएट इनस्टलेशन मीडिया प्लस ड्राइव बेफोरखौ बानायनांगौ जाबाय बे आंना अलरेडि बेखौ बेयाव बाय डिफल्ट थागोन सेकेन्ड अपसनखौ बानाय next now shape खालाम फाइलखौ मा खालामनाय आं डाउनलडआव दोननोसै so डाउनलडआव दोनबाय आं so process start that's all 100% complete जानायनि उनाव I'll show the next process so downloading Windows 10 आ दासिमबो जागासिनो प्रसेसआव एसे वेट खालामबावदो आं स्किप खालामनानै 90% जायोबा रिजुम खालामफिनगोन भिडिअखौ स' कन्टिनिउ खालाम वेट स' नै अलमस्ट 90+ जाबाय बेनिफ्राय कमप्लिट जायोबा देखायनोसै आङो कमप्लिट जाबाय प्रसेसिं जाबाय एसे वेट खालामबावदो
अलमस्ट दान बेनिफ्राय फाइला बैयाव दंयो नैबे नायदो उइन्ड'ज 10 फाइल डाउनलड जाबाय दा नै पेनड्राइभखौ लाबाय 032 GB केपासिटि दोङो लेपटपाव सोनानै बेखौ जों पुश खालामगोन OS उइन्ड'ज 10खौ स' नै पेनड्राइभआ डिटेक्ट खालामदो कर्नाराव आंना पेनड्राइभ डिटेक्ट जाबाय बेनिफ्राय दा पेनड्राइभआव बोरै पुश खालामनो बेखौ आं देखायगासिनो एगेन जोङो क्रोम ब्राउजाराव थांफिननानै सार्च खालामनांगोन रिफर्स डाउनलड ओमफ्राय नैबे क्लिक बानाय अपसना बेखौ क्ल'ज बानाय आरो 1 मिनिट स' डाउनलड खालामनाय लोगो लोगो रिफर्सआ डाउनलड फल्डाराव थांगोन बेखौ रान एज ए एडमिनिस्ट्रेटर खालामगोन जोङो पेनड्राइभआ दंखायो लेपटपाव अके स' येस खालामना हो येस खालामखांनायनि उनाव बेखौ येस खालामजागोन जेबो नङा नो इसु बेयाव नैयाव थांनानै फाइलखौ सेलेक्ट खालामहैनांगौ उइन्ड'ज 10 जेराव जों डाउनलड खालामदों नैबे अके क्लिक खालाम अपेन खालाम बेयाव सेटिं चेन्ज खालामनो गोनां जेबो गैया नायजागोन थेवबाबो गैया जेबो गैया चेन्ज खालामनो गोनां स्टार्ट खालामना हो बेयाव अके थुबानो जाबाय बेनिफ्राय अके बेनिफ्राय नैखौ फरमेट जागोन पेनड्राइभआ 0 फरमेट नालाय बेनिखायनो 0 फरमेट खालामनांगोन जेबो थानाय नङा डाटा फरमेट खालामबाय ओमफ्राय डाउनलडिं स्टार्टेड माने कनभार्टेड पेनड्राइभआव दा उइन्ड'ज 10आ पुश जागासिनो दङ बे प्रसेसा खमसे खम 10 मिनिट लागोन नै आं पुश खालामना दोनथ'नि भिडिअखौ बेनिफ्राय 90% जाबा लाबोगोन आङो नेक्स्ट भिडिअ स' नै अलमस्ट 90 प्लास जाबाय अके एसे थाबावबानो कमप्लिट जाहैसिगोन स' पेसेन्ट लाखिदो बेनिफ्राय 100% कमप्लिट जाबाय प्रसेसिं जाबाय आरो नाउ अलरेडि रेडि स' मा खालामनो हागोन जोङो दा पेनड्राइभखौ क्ल'ज खालामनो हासिगोन अलमस्ट डान अके स' क्ल'ज खालामनांगोन जोङो फाइलखौ स्टार्ट नङा स' फाइलखौ जोङो क्ल'ज खालामसै क्ल'ज खालामनानै माबाखौ पेनड्राइभखौ जों इउज खालामनो हानाय बानायना लानाय जाबाय स' क्ल'ज खालामबाय अलमस्ट पेनड्राइभआ इउज खालामनो हानाय जाबाय स' बेखिनियानो नेक्स्ट भिडिअ जों लाबोगोन माबाखौ बोरै बानायो सिस्टेम सेटआप माबोरै बानायो बेखौ जों बानायगोन OS पेन पुश माबोरै खालामो बेखौ जों लाबोगोन नेक्स्ट भिडिअ नै पेनड्राइभआ डिटेक्ट जादों बेसेबां जिबि देखायदो इयाव देखायदो स' इजि खालाम पेनड्राइभआ दिहुननो हानाय जाबाय